गाव गाबागाव क्रिएटिव स्किल्स सोरबाया खेला धुला मोजां मोनो सोरबाया मोसानो मोजां मोनो सोरबा लिरनो मोजां मोनो सोरबाया माने फ्रीडम अफ एक्सप्रेशन होनानै जे गावनि क्रिएटिविटीखौ डेभेलप खालामनांगौ बेफोरनि अधिकारखौ जोङो नुनाय मोनाखै दा बेफोर जानानैनो जों इउपिपिएल जानानै जोङो बिटिआर सुक्तियावबो गोबां सुबुंनि थाखाय हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्टनि थाखाय आरो एमप्लयमेन्ट अपरचुनिटिसनि गोबां सुक्तियावनो जे एनेक्सार्स दङ बेफोरनि माने थांखियाबो जोंनाव थाबाय बेफोरखौ जोङो मावलांनो आखायाव लादों आरो बिनि थाखाय जोङो गोख्रोङै नैबे फैगौ बिसायख'थियाव बाहागो लानानै देरहाथारगोनखौ माने गोसोआव लानानै जोङो आवगायदों आरो जों देरहानो हागोनबो होननानै गोसोआवबो गोख्रों बिसास दङ जोंहा। हाग्रामा महिलारिनि थासारिया अब्ला मा जाहैगोन बिटिआरनिया? बेनि थासारिया बिदि जेनोबा जुदि बे रियेलि डेम'क्रेसिखौ फल' खालामोबा जेननानै फैयोबा बिथाङा माने जे अपोजिशननि जे रल दङ बेखौ डेम'क्रेटिकेलि बियो दिन्थिनांगोन आरो जेरखम दिनैहाय इउपिपिएलआ अपोजिशनाव जिरायनानै रायजो राजाखौ जे सांग्रां लाबोनांगौ बे सांग्रांखौ लाबोनो हानानै बयबो रायजो राजाखौ माने जे अधिकार नांगौ बेखौ बिनो हानायनि पुलिसमेननि जे खामानिखौ इउपिपिएलआ मावदों बेखौ दिन्थिनांगोन। बेसेबांसो आखन मोननानै देरहागोन होननानै फोरमायनो जोंनि खौरांनिसिम? जोङो मेजरिटिखौनो मोनगोन 30नि बाराखौथ' जोङो मोनगोन होननानै दिनै जोंहा गोख्रों बिसास दङ। फैबाय थानाय बिसायख'थियाव अब्ला हाग्रामानि थासारिया जोबोद गाज्रि जागोन होनना फोरमायगोन नामा? बे दिन परिस्थिति फैबासो जोङो बेखौ बुजिनो मोनसिगोन। दिनै बेवहाय बेसेबांसो गेदारिं सुबुं जागोन नामा? जोङो गोबां गेदारिंखौ जोङो आसा खालामदों बाहाय फैगोन होननानै जों गोबां गेदारिंखौ जोङो आसा खालामदों आरो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ जे बिटिआर सुक्तियाव होनाय दङ दफाफोर आरो जोङो बेखौनो नुबोदों जे सागानगिरि आवगोलावबो सेथि सुक्तियावबो बड' सुक्तियावबो आरो नैथि बड' सुक्तियावबो सागानगिरि बिथांमोनहानो गावसोरनो माने सरकार सालायनानै गावसोरनो जे सरकार सालायनानै फैदों बेखौनो जोङो थामथियावबो जे बिटिआर जे सागानगिरि बिटिआर सिगनेटरिसफ्रा जाहाथे फैनानै मोजाङै बे बिटिआरनि जेसेबां दफा बेफोरखौ मोजाङै जाफुंसारहोनो हायो बिसेसकरि जोंनि नैबे अगमेन्टेसन अफ एरिया जे एरिया बारायनाय एक्सक्लुसन एन्ड इनक्लुसन बेनि खामानिया जाहाथे मोजां जायो। आर्टिकेल 280नि जे होनाय दङ फाइनेन्स माने सेन्ट्रेल फान्डिं आरो आर्टिकेल 125 जे भिलेज काउन्सिल आर्बान काउन्सिलनि जे खामानि जानांगौ बेफोर जाहाथे जाफुङो आरो लोगोसे माने जोंना नैबे सान्ति सुक्ति जोंना मोनब्रैबो एनडिएफबिनि मोनब्रैबो गटआ जयैनो गोजोनखौ लुबैनानै टेबोलाव फैनानै सागानगिरि जाफैदों जाहाथे बिथांमोनहाबो जेसेबांखिनि बे ज' लोगो लानानै बे बिटिआर सुक्तिया जाहाथे जाफुंसारो बेनि थाखाय मोजाङै खामानि आवगायलांनो हायो आरो देरहासार जायो बेखौनो जोङो मिजिंथियो।